हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेल बनाय जाबाय बे समाव आङो नोंथांनि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों स नोंथांमोना बे भिडिअखौ जागानिफ्राय जोबजासिम नायलांदो जब नटिफिकेशन भिडिअ आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे माने नोंथांमोननि ससियेल मिडियायाव फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनानै गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो स नोंथांमोना बेवहाय आंजों लोगोसे नायफानो हागोन अइल इन्डिया लिमिटेड रिक्रुटमेन्ट 2020 सेलारि बेवहाय जोङो मोननो हागोन जे 15,400 पार मान्थ आरो बेवहाय पस्टआनो जाबाय जे केमिकेल एसिस्टेन्ट पस्टनि थाखाय जे बेवहाय भेकेन्सि दङ आरो वाक इन इन्टारभिउ जागोन बेवहाय जेबो रोखोमनि रिटेन टेस्ट जोङो लिरनो नांनाय नङा स बिदिब्ला जोङो भिडिअनि सिङाव गासैबो डिटेल्स बाथ्राखौ जोङो लासै लासै सावरायलांनि बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांनो हागोन जे बेवहाय जोङो नायब्ला नुनो मोनबाय जे बेवहाय 30 पस्ट ओंखारनानै दङ भेकेन्सि जानानै दङ जोङो बेखौ नुनो मोन्दों जे बेवहाय गोसो गुदुं सुबुंफोरनिफ्राय जे अइल इन्डिया लिमिटेड दुलियाजानाव बेखौ जे एप्लिकेसन इनभाइट खालामनायखौ जों अलरेडि मिन्थिनो मोनबाय जे बेवहाय नायनानै जों नुनो मोनबाय जे केमिकेल एसिस्टेन्ट फिल्ड लेब आरो नम्बर अफ पस्टआ बेवहाय 30 दं आरो बेवहाय सोरनि थाखाय बेसेबां रिजार्भेसन दं जों बेवहाय नायब्ला नुनो मोन्दों जे बेयाव आनरिजार्भ जेनेरेलनि थाखाय बेवहाय 14 आरो एसिनि थाखाय 2 एसटिनि थाखाय 3 ओबिसि नन क्रिमिलियारनि थाखाय बेवहाय 7 आरो इकनमिकेल उइकार सेक्सनफोरनि थाखाय बेवहाय 3 जोङो बेबायदि रिजार्भेसन राननायखौ बेवहाय नुनो मोननाय जादों आरो एज लिमिटआ बेसेबां जागोन जोङो बेवहाय नायब्ला नुनो मोन्दों जे एज लिमिटआ जेनेरेल सुबुंफोरनि थाखाय बेवहाय 40 इयार्स आरो एससि एसटिफोरनि थाखाय बेवहाय 45 इयार्स आरो ओबिसि नन क्रिमिलियारफोरनि थाखाय जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे 43 इयार्स आरो जोङो सेलारिखौ अलरेडि जोङो नुखांखाबाय जे बेवहाय 15,400 पार मान्थसिम मोननो हागोन दानिया बे जबखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंनो मा क्वालिफिकेसन नांगोन होननानै बुङोब्ला जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे B.Sc विथ मा होननानै बुंदों जे केमिस्ट्रि लानाय जाय बिथांमोना B.Sc खालामदों बिथांमोना बेवहाय बे जबखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो 1 इयार एक्सपिरियेन्स जाय बिथांमोनाव दं बिथांमोननि थाखाय आरोबाव साबसिन प्रिफारेन्सखौ होगोन होननानै जोङो बेवहाय मोन्थिनो मोन्दों आरो लोगोसे नोंथांमोना बेवहाय नायोब्ला नुनो मोनबावबाय जे बेवहाय वाक इन इन्टारभिउ जागोन बेयाव जेबो रोखोमनि रिटेन टेस्ट जानाय नङा आरो लोगोसे जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे डेट अफ वाक इन इन्टारभिउआनो जाबाय जे 4 तारिख 8 मार्च 2020 थामहिनबा आगस्ट मान्थआव बिनि वाक इन इन्टारभिउआ जागोन आरो वाक इन इन्टारभिउनि डेटआनो जाबाय जे बेयाव एखे डेट जे बेवहाय रेजिस्ट्रेसननि डेटआबो जाबाय जे बे वाक इन इन्टारभिउ जे दिनखालि जागोन ओइदिनखालिनो बेवहाय नुनो मोन्दों नाथाय एसे सिगाङाव बेखौ थांनानै जोङो मा खालामनांगोन जे रेजिस्ट्रेसन खालामनांगोन जे 8 बाजिनिफ्राय 10:30 गेजेराव जोङो बेखौ मा खालामनांगोन जे रेजिस्ट्रेसन खालामनानै लाग्रोनांगोन आरो जोङो बबे जायगायाव थांनांगोन इन्टारभिउनि थाखाय बेयाव नायोब्ला नुनो मोन्दों जे भेन्युआ जाबाय बेवहाय ETDC LND डिपार्टमेन्ट अइल इन्डिया लिमिटेड दुलियाजानाव जोङो थांनांगोन स लोगोफोर जाय बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोन्दों नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हायो आरो बे इन्टारभिउखौ होनो हायो आरो सिलेक्सन जानायनि बेवहाय नोंथांमोना खाबुखौ लानो हायो स लोगोफोर बेयो नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खबर होननानै बुंनो हायो जुदि नोंथांमोना बे क्वालिफिकेसनखौ गोरोबनाय मोन्दोंब्ला नोंथांमोननि क्वालिफिकेसनखौ नोंथांमोना बे जबनि एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसनखौ डिसक्रिप्शन बक्सनिफ्राय डाउनलड खालामनानै फराय गासैबो डिटेल्सखौ आङो डिसक्रिप्शन बक्सआव बेनि अफिसियेल नटिफिकेसनखौ होनाय जादों स नोंथांमोना बेखायनो बेखौ डाउनलड खालामनानै फरायदो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो हाजासे माने नोंथांमोननि ससियेल मिडियाआव स थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय